नै बिफा आं गथ'नो बिहामजो फैना होनानैसो गोसोखो स्रां मोनथारबायहाय आं। बिमा बेफोरखौ नों दा रायखांबावसै जा जानानै थांबायसै। बेफोरखौ रायखांनानै फिन गथ'नि गारायखौ फायफ्रुनांलिया। गथ'आ दासो लासै लासै मोजाङाव फैगासिनो दं। थांदो थां ओंखामफोरा थाबै जगार खालामहै। आं गुमै अर्गानियाव फारसे थांना फैनि दाखालिनिफ्रायनो थावख्रायगासिनो दं। माबा लायनो फिसा बाथ्रा रायज्लायनो दं। लोंनो लेंहराखैब्लालाय मानोथो लेंहरदो बेलाय? नोंसोरनिया साननायफोरा उल्था। र' दानो मोनगोन र' दावदैजों सामब्रामजों एवना होनोसै आं। मा रजे मानोबा लिंहरदोंमोन? जोंनि मोजां मोनलायनायखौ बोखारनो थाखाय आदाया आंखौ क'क्राझाराव फरायनो दोनहरसिगोन। नोंलाय माथो सोंखो रजे? आं आदानि बाथ्राखौ फेलें खालामनो हायाखिसै फुंखा। ओइ रजे उनखिना हरनायसै। नोंनिसो गोसोसै रजे। थेवब्लाबो नैबे गांसे आर'नाइखौ अननायनि नेरसोन महरै लादो फुंखा। रजे गारियाव गाखोहैथां। गोख्रों गारियाव गाखोहैथां। फुंखा नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन आं रजेखौ लोगो मोननायखौ गारनानै। गोसोआव लाखा जुदि नोंनि थाखायनो रजेनि CSC कर्स खालामनो थांनाया गाज्रि रिजाल्ट ओंखारोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङा मिथिबायना? बिदाया बिनानावनि थाखाय मोजांखौ हास्थायदोंब्ला बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैलिया। दे सपना नोंबो थांदो।
आंखौलाय सान हाबाय थाखो न' गाइखेरा लोंदो अफिसनि समावबो जाबाय खामानिफोर गैयाब्ला थाबैनो फै आं एसे गोबाव जाबोनो हागौ अफिसाव गोबां खामानि दङ बिहामजो ओइ बिहामजो मा बा नै खांख्रिखलाखौ आलुजों एवहैदो आच्छा दिगिसिं फंबाय जों दा मावबाय थानाय खामानिया 75% जाखाबाय 25% खामानि दंबावो बेयाव बेसेबांसो खरसा जाबावगोन नायनोसै आदा बेखिनि खामानियावथ' 7 लाखल'सो थांबाय दा 25% खामानि दंबावो बेयाव खमैबो 3 लाखसो थांबावनो हागौ आदा जिएसटि अफिसाव जइन जानो थांनि जेसेबां हागौ थाबै फैफिन नाजा थासारियाबो मोजां नङा औ आदा जागोन नैबेखौ लाबायमोनलै आदामोन दे फंबाय हामदो दे सिङाव लां बे 25% खामानिखौ 2 लाखआव फोजोबनो हागोन ना हाया नाय बेफोरबायदि खालामोब्ला खामानिया मोजां जानाय नङा नामा मानो माने रायजोफोरासो नोजोर होगोन नामा रायजोनि गोरों गोराफोरनो गरसे गरनै रानना होनोसैलै फंबाय गामिनि गोरोंफोरखौ सफा मुथेना दोननो हाब्लानो जाबायब्रा आदामोन दे बिदिब्लालाय बिदिनो जाथोसै 15 लाखनि खामानियाव 9 लाख खरसा जायोब्लाबो 6 लाखखौथ' जों मोनजासिगोन दे जासिगोन दे फैदो होमब्लालाय नोंसै थौ होनब्ला थुदो फुंखा नों गोमोदों रजे नों फुंखा हेन्डसाम नुदों मा सिङाव लिंलांजाया नामा आंखौ रजे फै सिङाव फै जिराय रजे जागोन दे रजे नों जिरायथ' आं सपनाखौ साब्रुनो खिन्थाहैनि औ दे फुंखा
सपना रजे फैदों मा रजे फैदों औ साहाखौनो खाबथाम फुदुंनानै लाना फैदो दे जागोन नों दसे जिरायहैफादो आं साहा फुदुंना लांगासिनो औ दे फाग्लिया दिनैसो बबेनि बारा बुथुमना लाबोखो बेखौ रजे माबोरै दङ खबरा मोजां ना दंथ'यो आंबो मोजाङैनो जानो हागौ जोंनि बरादानो बिदिनो खोमा फुंखा थारैनो बे हांमा हांसानि गांसे आर'नाइ होनायानो आंनि गिदिर गोरोन्थिमोन आं होनाय गांसे आर'नाइ फालिया नोंनि थाखाय दुखुनि मोदै हुगारनो हरखानाय बायदिसो जाबाय फुंखा बै समनिफ्रायनो आंबो बिखायाव दाव लानानै समफोरखौ बारग'होगासिनो फुंखा अब्लाबो आंनि लोगो सपनाजों जुलि जानाय खोथाखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय फुंखा आं मा बुंबावनो रजे नोंदि नोंदानि साननायखौ जाफुंहोनो हाबाय बेनो आंनि थोजासे नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन रजे फुंखा आं नोंखौ गाज्रि मोननोबा मालाबा बिसिम फैनाय नङामोन नों मिथिगौ ना फुंखा जों दा बेस्ट फ्रेन्ड जाबाय औ थारैनो रजे माने आं नोंखौ आंनि अफिसाव मावजाबनाय लोगोजों रायज्लायनो सानदोंमोन रजे नों मा सानो साननांगौ माथो दंबावो फुंखा जेराव नों गोजोनबानो आंबो गोजोन नोंनि लोगो सोमखोरजों आंनि जुलिनि रादायथि जाखाबाय फुंखा मा थारैनो आंबो गोजोनबाय रजे थारैनो नों जोबोद गोजोननाय मोनबावगोन फुंखा आं दि नोंसिनि अफिसाव साख्रि मोनबाय हा नंमारगौ नामा गोरबोजों बरायबाय रजे थारैनो नों खाफाल गोनां नोंनि बाथ्राखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय रजे औ थारैनो फुंखा नों फैदों हामदों दे रजे दे साहाया लोंदो बै सपना लाखिहाय नों फुंखा बायदि फिसाय मोननाया नोंनि जायगायाव आं थाफैनायनि थाखाय गाज्रि मोननांलिया रजे ओइ फाग्लि लोगोजों लोगो गाज्रि मोनलाय नाङा हेफाजाब सोलिनांगौ जाबाय दे जाबाय बेफोर बाथ्राखौ रायलायबाय थानांलिया दे साहाया लोंदो एसेबां गोबावनि उनाव फैदों जेब्ला ओंखामखौनो बोथिसे जानांदों रजे नांथ'लिया आं न'आव खोन्थाबोआखै नों जालांथारदो रजे आंहा अफिसनि समाबो जानानै फैबाय नांथ'लिया आं मालाबा फैबावसिगोन दा आं थांदोनि सपना दे बिदिब्लालाय फुंखा दे बिदिब्ला